दा जों आब'लाहानि आलासि जानो थांगासिनो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ मिनाक्सिस ब्लग भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरफिनबाय। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो। नै दा नालेंखर सुखिगासिनो आङो फिथा जानो थाखाय। नै दा थावनि फिथा संगासिनो। नै नालेंखरखौ एवनानै लाखाबाय, बेयाव सिनिल' होदों। नै दा नालेंखरनि फिथा बानायगासिनो इयाव। थाइजौ जानायदों, थाइजौ गोमोन, थाइजौ लेमगासिनो दा। बे जाहैबाय दिंखाजों अमा बेदरजों जागोन। बेखौ सायगासिनो दा। अमा बेदर गोरानजों दिंखा ओमफ्राय आलुबो होफागोन। बेखौ रेडि खालामना लाखाबाय, बेखौ दा एवनोसै। हाइजें, जिरा, सामब्राम गुफुरखौ देना लानोसै। बारा मस्ला होआ, बारा मस्ला जाया जोंहा। थावखौ सारायखौ जानबाय, दा बे अमा बेदरजों दिंखाजों एवनोसै। आरो बेखि ओंखाम जानदों बिथिं। थावखौ होनोसै दा। अमा बेदरा थाव ओंखारखायो नालाय, बांद्राय थाव होबाबो जागोन। बेखिनिखौल' होनोसै आं। थावा दुंबायानो, दा बेयाव पियासखौ होग्रोनोसै। पियासा खामांबाय, दा बेयाव बेदरखौ होजासिगोन। दा नै बेदरखौ होनानै एरना होबाय। दा बेहाय बेखौ होनोसै। संख्रै, रं, फानलु गोरान, सामब्राम गुफुर देनायखौ बेहाय दा होनोसै। खेबसेनो होखाबाय आं। बेखौ दा होनानै खेबसे खोबहाबनानै दोनथ'नोसै। दसे खोबनानै होथ'बाय 2 मिनिटनि थाखाय। बेयाव दा दिंखाखौ होसिगोन, होनोसै। बेयाव दा दिंखाखौ दा आलुखौ होबाय, एरनानै होनोसै दा। बेखौ दा 5 मिनिटनि थाखाय गेसखौ एसे फिसा होनानै खोबना दोनथ'नोसै।
दै एसे होबाय दा दैखौ ओइ मोनबाय दा नै भाजाया मोनबायानो जोंनिया अमा बेदरजों दिंखा नै मोनबाय दा ओंखाम जानोसै गासैबो मोनजोब्बाय